Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel big update जायनाखि SHG members नोंथांमोननि थाखाय राङारि अनसुंथाइ दा बिनि सायाव जों डिटेल्सखौ नायगोन मा फैदों नाथाय बिनि सिगां अरुणोदयआव माने गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा मानो हाबाखै स' बाथ्रा जाबाय नोंथांमोननि एकाउन्टआवहाय खायसे एप्लाइ खालामदोंमोन बाट नोंथांमोना लिस्टआव फैदोंमोन नाथाय मोनासै दा मोनैनि जाहोना जाबाय नोंथांमोननि रां हाबैनि जाहोना एकाउन्टआ नोंथांमोना एक्टिभ नङा एकाउन्टजोंहाय बिनिफ्राय बेंक नोंथांमोना आधार कार्डजोंहाय लिंक थानाय जाथारनांगोन पासबुकजों होमबासो दानि जुगावहाय रांखौहाय सोनो हायो आधार कार्डजोंहाय दा बेखायनो नोंथांमोना बयबो जायफ्रानोखि अरुणोदयआव एप्लाइ खालामदों एबा खालामनो सानदों दा नोंथांमोननि बेंकआ आधार कार्डजोंहाय लिंक थाथारनांगोन होमबासो एक्टिभ थागोन आरो एक्टिभ थाबासो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबगोन स' बिनिफ्राय नोंथांमोननिया रां हाबनाया जाहैबाय 750 अके आरो बे हाबगोन 10 जानुवारियाव बेजों लोगोसे पेन्सनाबो नोंथांमोना 10 जानुवारियाव हाबहैगोन बेनि सिगांबो हाबगोन एन्ड बेनिफ्राय माइरं मोनग्राफ्राबो नोंथांमोना 10 डेनि सिगांनो मोननाय जायो माइरंखौहाय जायफ्रा रेशन कार्ड दङ बेनिफ्राय नैबे रेशन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामथारनांगौ बेनिफ्राय नोंथांमोनाहाय रेशन कार्ड थाबा आरोबाव आयुष्मान कार्ड मोनो आरो आयुष्मान कार्ड थायोबा नोंथांमोना 5 लाखसिम फ्रि ट्रिटमेन्ट मोनो स' बेखौ आं क्लियार खालामबावबाय फिन खनसेबाव नाथाय दायो मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय SHG मेम्बार्स जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांमोना दङ नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय राङारि अनसुंथाइनि सायाव क्राइटेरिया दा क्राइटेरिया सोरबायदिया मोनगोन सोरबायदिया मोना बिनि सायाव डिटेल्स सफैदों जों बेखौ दानिया नायनोसै अफिसियेल नटिसखौ दा बे जाबाय जोंहा मोनसे आसाम केबिनेटआव ओंखारनाय अफिसियेल नटिस दा बेयाव जायनाखि नोंथांमोना SHG मेम्बार्स दङ नोंथांमोना ग्रुपआव दङ नोंथांमोना SRLMनि थ्रुयैहाय SRLMनि जोहै नोंथांमोना बेखौ मोनगोन आरो बे रांजोंहाय नोंथांमोना खामानि मावनांगोन दा बोरैबायदि मोनगोन सोरबायदि मोनगोन माखासे क्राइटेरिया फैबाय दा बे क्राइटेरिया गोरोबनांगोन होमबासो नोंथांमोना मोनगोन दा बेयाव जों फार्स्टआव मोनदों नोंथांमोना मिथिखाबाय फेज 1 किस्ति 1 फेज 1आव नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल एबा मोनथावना नोंथांमोना मेम्बार्स ग्रुपनि अब्ला नोंथांमोना 10,000 रां मोनगोन अके आरो बे 10,000खौ मोननाय लोगो लोगो नोंथांमोना खामानि मावनांगोन एग्जाम्पल दाउ फिनाय जुदि दाउ फिनायाव नोंथांमोना जुदि खामानियाव बाहायोबा एबा गुबुन गुबुन खामानियाव बाहायोबा थ' मोजाङै बाहायनांगोन आरो बे खामानि नोंथांमोननि बे खामानि मावनायखौहाय बेनिफ्राय सासे एबा भिजिट खालामनो थांगोन जुदि नोंथांमोना मोजां खामानि मावदोंबा फार्स्टनि 10,000जोंहाय अब्ला सेकेन्ड फेजआव एबा सेकेन्ड किस्तियाव नोंथांमोननो होबावगोन बेनो जाबाय 25,000 25,000खौ होबावगोन साफायाव हमना ला 25,000 हागोन आरो बे 25,000जों खामानि मावनानै जुदि मोजां जायोबा नोंथांमोना 50%खौल' हरनांगोन स' 50%खौल' हरनांगोन एबा नोंथांमोननि रां हरफिननांगौआ जाबाय 12,500 12,500खौ नोंथांमोना एस ए केपिटेल साबसिडि हिसाबै मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना 12,500खौहाय नोंथांमोना सरकारनोहाय रिटार्न खालामनांगोन एबा हरफिननांगोन स' नोंथांमोना खालि 12,500खौल' हरफिननांगोन दा नोंथांमोना मिथिबाय जे नोंथांमोना 25,000 मोनबाय बेनिफ्राय 10,000 मोनबाय नोंथांमोना मोनबाय गासै हमना ला नोंथांमोना 35,000 रांखौहाय टटेल मोनगोन बिनि गेजेराव 12,500खौ नोंथांमोना हरफिननांगोन एन्ड बिनिफ्राय फैबाय दानिया बे रांखौ मोननो नोंथांमोना बोरै खालामनांगौबा मा जानांगोन फार्स्टआव बुंदों भेलिड एबा नोंथांमोननि एक्टिभ आधार कार्डजों बिनिफ्राय बेंकजों नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बियो लिंक थाथारनांगोन एक्टिभ थानांगोन आधार कार्डआ लिंक जानाय जाथारनांगोन नोंनि एकाउन्टजों होमबासो नोंनि एकाउन्टआवहाय रांखौ सोनो हायो एबा नोंथांमोना सोजागोन नङाबा मोननाय नङा फार्स्टआव बे नाम्बार 1 नाम्बार 2 जाबाय नोंथांमोना बुंदों जे नोंथांमोना जुदि सोरबाफोर मेम्बार्सफ्रा जुदि लन लानानै सुकुइ जानो मोननाय नङा जेरैहाय ग्रुपआव लानाय एबा नोंथांमोना फेडारेसनाव लानाय बा बेंकआव लानाय बा गुबुन गुबुननिफ्राय लानानै जुदि रांखौहाय टाइम होसुखुवाखै अब्ला नोंथांमोना बेयाव मोननाय नङा स' नोंथांमोना जायखिजाया लन लानाय दङबा नोंथांमोना मोजाङै रिकभारि खालामनाय जानांगोन होमबासो बेयाव नोंथांमोना लनखौहाय मोननो हागोन एबा बे साबसिडिखौ नोंथांमोना मोनगोन बिनिफ्राय जायफ्रा जेनेरेल जेरै OBC MOBC ग्रुपआव दङ बिथांमोना जुदि 3नि बारा गथ' दङबा बेयाव मोननाय नङा बेनिफ्राय जुदि ST जोंनि बर'फोरा जुदि 4नि गथ' बारा दङबा बेवहाय नट एलिजिबल माने बे रांखौहाय लनखौहाय मोननाय नङा बेखौ बेयाव बुंदों दा बेनो क्राइटेरियाया नोंथांमोननिया जे गथ'फ्रा जुदि 4नि बारा दङबा बर'फ्रा बेयाव मोननाय नङा आरो जेनेरेल बेनिफ्राय OBC MOBCफ्रा 3नि बारा गथ' दङबा बे रांखौहाय मोननाय नङा दा बे आरो नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया ओंखारबाय दा बे थाबैनो एप्लाइ जायोबा नोंथांमोननोहाय आपडेटखौ मोनगोन आरो लोगोसे ग्रुपआवबो नोंथांमोना खबर मोनखागोन जायनोखि मेम्बार्सफोर नोंथांमोना खबर मोनगोन मानोना SRLMनिफ्राय खामानि सोलिगोन आरो बेयाव नोंथांमोनाहाय मोननो हागोन बे राङारि अनसुंथाइखौ दा बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट राङारि अनसुंथाइनि बिग आपडेट